दा बङाइयाव थांनो नागिरदों सिजौ फिल्म नायनो बङाइगाव हलाव सिनेमा हल गोदानाव लोगोफ्रा दं गासिबो जोंहा गासिबो जा थांगोन सिनेमा नायनो नैलाय नैबो थांगोन बर' फिल्म नायगोन जोंहा हलाव सिजौ फिल्म इन्टारनेसनेलाव लाजानाय बा गनायजानाय फिल्मखौ नायगोन जों दिनै ना पुरि साखाथियावनो सिनेमा हला इउनिभार्सेल फागुरि आरो बिनि उनजों बङाइगाव नै बङाइगाव बेजों थाङो आरो नैबे दा जोङो बे सिजौखौनो आं नुनो थाङो सिजौ नैबेनो जाहैबाय अम प्रकास हिर'आ दा बेखौ जों नायगोन जों थांगासिनो नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय दिन्थिबाय थागोन आं दा बेनो जाहैबाय बेखौ जोङो इउनिभार्सेल दा नोंथांमोना नायलांदो आङो बे इउटुब चेनेलाव नोंथांमोननो लाना फैगासिनो दं दा माबायदि सिजौ फिल्म इन्टारनेसनेल आव नाम फेमास जालांनाय माने जा लोगोफ्रा नै नायलांसै 10 जनसो दा नोंथांमोना जोबजासिम नायलांबासो मिथिगोन दा सिजौ फिल्मा माबायदि जों माबायदि मोनदों नोंथांमोना जोबजासिम नायबा मिथिगोन जोंनि साननाय बा बुजिनायखौ जों नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय जाबाय आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि बिथांमोनसिम खावलायनाय थाबाय दा गस्ला बायनोसै जोङो मोजां बेनि दामा नायनो हागोन जाहैबाय दाम पेन्ट लंपेन्टनि दामा मोजांथार बेबो मोजां गाननोबो मोजां सिनेमा हलाव फैदों जोबजासिम थुखा एसे गाखोगोन नै चेकिं खालामखांबाय चेक खालामो बाब्रे बाब सिनेमा हलाव सिनेमा नायग्राफ्रा सिजौ फिल्मखौ बिराद मोजां होनना बुंदों बयबो ओंखायनो नायफैसोदों नोंथांमोनाबो नायफैदो जाबाय नै लोगोफ्रा सफैजोब्बायना सोर सफैयाखै बिसोर सफैबाय आङो नोंथांमोननो मेसेज हरनो सानदों बा फोरमायहरनो सानदों माने मबाइलखौ लांनानै भिडिअ खालामनो मोना नोंसोरनि सिगाङाव ओंखायनो फोरमायहरनाय थाबाय आरो खालामनाङाबो आंनि इउटुब चेनेलनिफ्राय फोरमायहरनाय थाबाय नोंथांमोनहाबो भिडिअ खालामनाङा बर' फिल्मखौ बिदि धंस' खालामनाय जायो नै एक्ट्रिसफ्रा लाइन जाबाय जों होनायाव हाब नोगोर फिर जायो माथो बिराद फिर जायोलै माथो सिजौ फिल्म नायनो बहुद फैदोंलै मानसिफ्रा सिजौ फिल्म नायनोसै जोंहा हल सिङाव सफैबाय जोङो नायनोसै फिल्मखौ फिल्मनि मुङा जाहैबाय सिजौ फिल्म दा नोंथांमोना नै हलाव Because we are so used to hearing sound this way, we don't notice that it is merely a fraction of what its potential could be. गोदोनि गंगार राजाफोरजों माबायदि खालामजायो नोंथांमोना नायनो हागोन बेखौ काहानिखौ आरो भिडिअ खालामनो मोना नोंथांमोननिसिम खिथाहरनाय थाबाय भिडिअ खालामनो मोना सिकिउरिटिफ्रा नायबाय थायो नङाबा मबाइला लाखिजागोन बिराद मोजांलै फिल्मा मोजां नुदोंना गाबनो ओंखारलायदोंलै माथो काहानिखौ नायनानै ओंखारलांसै जोङो जोबनाय मोजां नुदों मोजां नोंलाय मारै मोनखो मोजां मोनदों ना